नोंथांमोनखौ आंनि जेदि ट्राइबेल ब्लग भिडिअ बरायनो थाबाय नै नोंथांमोनाथ' मिथिखागौ दिनै बिश्वकर्मा फुजा होननानै दा आं बेखायनो फुजा हैनो नागिरदों स्टेसनाव दा दिनै फार्स्ट टाइम दै लोगोफोर आंना गामसा गाननाया टाउनाव बेरायनाया लोगोफोर नै लाबाय आङो बस्थाबो लादों कारपेट लादों आरो मा लादों नै माला लाबाय माला बे जाबाय गेलास आंना नै गारिया मालाया बेलाय नै जोंना भाया दिनै फार्स्ट टाइम गामसा गाननानै टाउन बेरायगोन आङो नों मालाबा बेरायफेरबाय नामा बेरायबायने नै नोंना हाफ पेन्ट माथो ओइ टाउनाव गामसा गाननानै बिदि थांनाय नुबा एदावगोन नामाब्रा लासिं सिं मिनिगोन नामाब्रा हा एदावा सिख्लाफोरा मिनिबासो टाउनाव गामसा गानना बेरायदो होननानै जारलासोलै दा जेन' लोगोफोर खामानिया एसे बारायबाय आरो बहुद खामानि दंबावो नै साजायनायफोरा नायदो नै जोंना आंना फट'सो खिन्थु मुर्ति नङा दै लोगोफोर मुर्ति नङा फट' आरो बहुद बायाव बायदिसिना होबावनोसै बेनो नायलांबाय था लोगोफोर नै बे जाबाय फाथै बेयाव होनांगोन ना बावनांगोन आरो गया बोरो नै लोगोफोर रावबो लोगो गैया हारसिंसो आं हारसिंसो नै होगासिनो आरो नै प्रसादा रावबो गैया माथो जानोबो फैया माबो फैया रावबो फैयाबाथ' हारसिं जाजोबनांसिगोन बहाथो गारबावनो बायनाय बुस्थु दा लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर हाय नै आंना जाखांबायानो फुजा होनाया नै बोरै आंना फुजा होनाया दायो दा प्रसाद हानोसै प्रसाद हाया माबा नारिकल हानोसै आपेल हानोसै लोगोफोर नै बुदा नै प्रसाद आरो नै आपेल दं थालिर दं जोबगबाय फुजा होनानै जेनेबा माने फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोङो बहाबा जात्रा खालामनो थाङोब्ला जाहाथे लामा सामा जेबो दाजाथों बेबायदि आरो आंना बोर बिनाय नोंसोर बियाखै लोगोफोर बोर बिना ला लोगोफोर दा नै आं फुजाखौ होना फैखांबाय दा आं न'आव मोनफैबाय एसे दायो ओंखाम जानानै एसे रेस्ट लानोसै दा बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय